गावनि लोगो ना? गदोंना नै दा सफैगासिनो दङ। खेबलाबायबायसो नै। खेबखांबाय जाबाय ना माथो मा सोर खेबबाय थानांगौ मा जाखो हगारा जब्रा रायलायनांगौ। लेबार मावबाबो बोसोर मावनायनि उनाव नोङो हेड मिस्ट्रि जायो। हेड मिस्ट्रिनि दरमाया बेसेबां मिथिबाय? बेसेबांथारा बियो दैथुनलायनि बियो। नोङो सोरदोबा मिस्ट्रिफोरजों थांनानै नोङो सिमेन्ट गलायनाय जागोन ना नों सानसे 400 मोनो। 2 बोसोर उनाव नोङो खामानिखौ सोलोंखांनानै नों लिडार जायो बुजिबाय? अब्ला नोङो सानसेयाव 400 मोनोबा इमान गोजौ गोदोर नोंनि बडिखौ नों इउस खालाम मोजां खामानियाव बुजिबाय? नोंनि इमान गोजौ गोदोर बडिखौ नोङो मा हिनजाव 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 मा सिख्ला बेलाय सिख्लाया मायबा खालामबा बुहुमाव हा? सिख्लाया मा बेलाय नों मानो हिनजाव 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 गथ' दं इमान मोजां नै लाजिदो नोंनो ओंखाम संना होनो हायाखै बुं होनबालाय माथो मा नोंनो हिनजाव ओंखाम संना होयोबा मा नांगौ नोंनो होमबा नोंनो संना नोंनो मा नांगौ देलाय बुंलाय खामानि माव ओरैनो थानाङा दे हा दङनो मावना जानो हानाय आरो या गय गाय फाथै गाय कारजि गाय हा खामानि माव यार गय बागानबो दङ मोजां जादे सोरदोबा सोरदोबा बे भुलाव जाबाय ना भुलाव जाबाय दिनैनिफ्राय मोजां जादों ना दिनैनिफ्राय ना दिनैनिफ्राय बे रायजो राजानोखौ मानिया ना नों दिनैनिफ्राय मिथिदो आं बांसिन मोजां जाना देखायगोन दानो बुजिबाय चेलेन्ज नांदों रायजोजों रायजो राजाया नोंखौ बुंनांगोन सानसे समाव दैथुना बिदि खालामजादोंमोन दिनै जोंहा बे दैथुनखौ नाय ओरै होननांगोन बुजिबाय हा बुजिबाय नोंखौ होननांगोन दिनै जोंहा बे दैथुनखौ नाय हिनजाव गथ' गथाय दं खामानि मावो दुब्लियाव मावो हालेवो गय गायो ट्रेक्टर एवो नोंखौ गामिनिफ्रा साबास दैथुन होनांगोन हागोना होमबा नोंनि ओइ माथा गरम खालाम मिथिबाय आं बेसेबां जागोन आं बेसेबां मिथिबाय 32 टाइम दं 32 बोसोर आङो बेसेबा टाइम दं नोंनाव बेसेबा सम दङ बुजिबाय बुजिबाय हाबदोना ब्रेनाव हाबदोना हाबदोना हाबमारदो हाबगासिनो दं आं माने आंबो नों चेलेन्ज नांगोन ना मोजां खामानि मावना देखायगोन रायजोफोरनि सिगाङाव मोजां मावनाय जागोन जुदि आंनि मोजां।